बिमाया जेबो जाहोनाया आंखौ लाफानानै बुरिखौसो जाहोबाय मिस्थिबो जाहोआ गजाबो जाहोआ बेखौनो जा जेखौ होनो बेखौनो जानांगौ अब्ला पूजा टेस्टी हेलो लोगोफोर फरायबाय नोंथांमोनखौ दिनैनि नैबे भिडिअजों जोङो दायो बेरेफुंजानि सिखारनानै नै एक्ट्रेसखौ लाफानानै मोनसे खामानियाव थांनो ओंखारदों दायो हाखु दाखु रेडि जानानै फैबाय जोङो दा नोंथांमोना भिडिअखौ नायनो गोसो गुदुंब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि सानसेनि हाबाफारियाव आं मा खामानि मावगोन नोंथांमोननो खोन्थालांनि नायलांबाय थादो लोगोफोर तिनालि बाजाराव थांगासिनो दङ लोगोफोर तिनालि बाजाराव थांनानै एसे खरसा खालामनानै लायनो नागिरदों जोंहा दिनै न'खरनि मोनसे खामानि दङ बेनि थाखाय जोङो खरसा लायनो ओंखारदों बाजाराव सफैबाय तिनालि बाजारनि भिउ बियो लोगोफोर जोङो मा खरसा खालामगोन नोंथांमोना नायलांबाय थादो जाबाय हगारनाया जों माबा नाङा खानायाव गिदिर जायो फुजा दानो होगोन थाबाय थारा बोरमायानो जानो बाजाराव बायनानै लाबाय दे र' बाबु बोरमा लाखाबायलै नै लोगोफोर फुजानि खरसा लाबाय नै लोगोफोर दायो फुजानि खरसा लांफैदों जोंहा गोदै गोबाब थिंख्लि जेवारि लानाय जाबाय आरो फिथाइ सामथाइ लानो बाखि दंबावो बैथिंजाय लानानै दिन्थिलांसै नोंथांमोननो लोगोफोर मोननै जानाय औ गेजेराव हास'फाना हरदोलै गेजेराव औ गेजेराव दुइ भाग হয় कमला लाबाय दालिम लाबाय नासपाति आपेल ओमफ्राय नैबे मामोन नैबे मेथामुरि ना मा जिनिस बेखौबो लानांसिगोन ना हो होमबा नांला ना दे जाबाय होमबा ना बैसोरखौथ' लाजोबखाबाय नांथ'ला आरो बेखौ लाखाबाय प्रसाद মানে গৰুৰ পৰা আনিয়া হৈছে এটা হয় এইবিলাক বস্তু নাছিল একটু মাত্র লাগিব আর কি দামি মানে কিমান পৰি যাব এইবিলাক এটা একটা 100 টাকা বেচাই 90 টাকা सबसे ऊपर साइज टू 85 दे 80 लो बॉडी केयर लानसै आरो बेखौ दा হয় হয় হ'ব दे 80 नै बिराद बुस्थु लाबायलै नै आसान खेरा नै आलथा लाबाय फोथा स्लिप लाबाय बेलाय नै स्लिप ओमफ्राय नै मा होनना बुङो बेखौ
ओमफ्राय नै सेनबो लाबाय बिराद दाम गोसानि हा मा गुदु थुदुब्रा बेलाय नै फाइलबो लाबाय हरदो दे हर रिबन टिबन बिराद बुरजा बुस्थु लाबायलै नै बिराद बुरजा बुस्थु मालाया बेनो ना दे माबा आथियाव फुनग्रालाय नै बेहा नै बडु नांला नामाथाय जासिगोनदां दे लाय गासै जमा खालामदो ना जासिगोन बादि मोनबाय 1000 सेसो जाखासिगोनदां जोबलायलाय आंसोमोन जादों गोथावथार जाखावग्रा मानसिखौथ' जाखावसो नुखायो जाखावग्राखा जाखायो आरो जानायालाय होबाय नै जाखावग्राखा नालाय जाखांबायबो नै फैलाव गैबावला गोरलै जाखायबाव मालाबा जलायग्रायानो बिराद फुरालै आंना मिक्सिनानो नै जोङो दा मेथाइ जानो नागिरदों जाखायो हास्लाबला ओंखायनो दोनथ'नाय जाबाय